sudah para berlangsung apa oh bongo sai online nai sohai nai iyan जों दावगानो बैसागुखौ फालिनायाव बाहागो लाफैनो मोननानै आं बेखौनो बुंदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जे हारिमु गैयै हारिया जाहैबाय सिनायथि गैया आरो हारिमुआ अरिजिनिटिजों सोमोन्दो दं जे नाथाय जेसेबांखि मडार्नाइजेसन जाया मानो जोंनि जे गोजाम जे मोनसे ट्रेडिसन बेखौ रैखा खालामनांगौबा लांदां बैसागुखौ लाखिथारनांगौ बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बे लांदां बैसागु एबा जात एबा धोरोम बासियालासे जोङो जोंनि हारिमुखौ रैखा खालामनो जों हाबाफारि लालांनांगौ बेयो मोनसे धोरोमनि उत्सव नङा गोबां समाव बेखौ मोनसे धोरोमनि उत्सव होननानै फोरबो होननानैबो गोबाङा बुंलायनाय जों खोनायोमोन नाथाय बेयो मोनसे धोरोमनिल' फोरबो नङा नंगौ जे बर'फ्रा गोदो गोदाय मोनसेल' धोरोमनि हारिमोन बे हिसाबै बैसागुखौबो जों ज' ज'यैनो फालियोमोन नाथाय बे फोरबोआ मोनसे बोथोरनि फोरबो हारिमुआरि फोरबो एबा जोंनि धोरोमखौ लाखिनांगौ मोनसे आरो गासैखौबो फिल्डआव फैनो थाखाय खावलायहरबाय आरो बैसोआव उन्दै सिख्लासा सेंग्रासा बिथांमोनखौ जों गेदेमाफोरखौ खुलुमनानै मान बावनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंफैनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय जोंनि राबां दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम मावथिगिरिफोरा बिथांमोनखौ हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायबाय बेनि उनाव गासैबो सिख्लासाफोरखौ नैबे खुलुमनाय हाबाफारिखौ मावफुंफैजोबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा दख'ना आफादनिफ्राय खुलुमनायखौ जागायनो थाखाय खावलायबाय होबथानांगौआबो गोब्राब नाथाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे आर्टिफिसियेलिटिखौ जायगा होआलासिनो जेब्लानाखि हारिया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि अरिजिनेल हारिमुखौ रैखा खालामनो हाबाफारि लालांगोन अब्ला बै आर्टिफिसियेल जि हारिमुनि जि दावगाबोनाय बेबो बाराद्राय जोंखौ साग्लोबनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बे राबां हालामाव बैसागु खुंनाय बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों दुलाराय बर' फरायसा हिसाबै राबां जेसेबां जोंनि बर' आफादफोर दं गासै दुलाराय बर' फरायसा आफादानो बोसोरफ्रामबो बेबायदि बैसागुखौ जोङो फालिबोदों आरो बे फालिथायनि गेजेरजों
गावबागाव मोजां मानसि दाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना बयबो माने नाजानो नांगोन अदेबानि दिनैनि दिनावहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ समावहाय दिनै गुबै थांखिनिफ्राय दोरोदनाय नुनो मोनो जाहाथे लाइमोन बिथांमोना बे गावनि गुबै थांखिनिफ्राय दोरोदा लाबासिनो फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखु दानायावबो गोसो बेनि थाखाय आं खावलायगोन आरो गेलेनायनि बेलायाव आं नैबेखौ बुंगोन जे जोङो साफ्रोमबो सुबुङा जिहेतु फरायनायनि उनावहाय जोङो साफ्रोमबो सुबुङा साख्रि मोनजोबनो हाया दा ओंखायनो जोङो गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजोंबो जों गावबागावखौ गायसननो हानायनि मोनसे मोजां राहा जोङो दिहुननानै लानो हायो दा बिनि माखासे एग्जामपोल दङ जोङो बुंलायनो गोनांथि गैया जोंनि खाथियावनो माखासे एग्जामपोल दङ दिनै हरिचरन नार्जारि दुर्गा बर' जे बिथांमोना दिनै फुटबल गेलेनानैनो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनायनि मोनसे राहाखौ दिहुननानै लानो हादों आरो बेबायदिनो जमुना बर'मोननि खोथाखौ निस्सय बयबो खोनादों बिथांमोनाबो दिनै गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हादों दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोन गेदेमाफोरखौ खुलुमनाय गेलेनाय बे हाबाफारियाव बैसोआव उन्दै गासैखौबो खुलुमनानै मान बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ मोनसे राफोद माने एक्टर मोजां डेन्सार मोजां सिंगार जोङो जानो हानायनि मोनसे राहा दङ आरो बेबायदि जानो हायोब्ला एसे जोङो गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजोंनो गावबा गावखौबो गायसननानै लानो हायो बर'नि जा गुबै हारिमु बे हारिमुखौ लानानै जोङो रंजानो हायो आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो हायो बे थांखिजोंनो फिन खनसेबाव जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरनानै खुलुमनायखौ बावहरनानै हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद राबं दख'राया दिनै खामानि मावदों आरो बे लेखायैनो दंफांफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि सावनानै बेफोरबायदिनो हाबाफारि बेखौ मावफुंनानै होनाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो बावैसो बर' बिथाङा बे समाव बोसोन गोसायै बिबुंथि लाखिलांदों बिथांनिसिम गोसोआव रोजा रोजा साबायखर बावदों दायो दङ जोंहा जे गोजोनखौ हास्थायनानै बैसागो बोथोराव जे जोंनि बयनिबो थाखाय गोजोन लाबोनानै फैयो बेखौ हास्थायनानै जोङो फारौ जरा बिरहोगोन दा बिरहोनो थाखाय जोङो आलासिफोरखौ हास्थायनानै लाबोनाय जादों जोंनि राबांगिरि पिसिडिसिनि चेयारमेन आरो हिरण्य बसुमतारी बिथांखौबो बे समाव बेवहाय फैनानै गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय जोंहा जे हारिमुवा जोबस्रांलांगोन दा बे लेखायैनो जोङो खावलायगोन जोङो मोनसे हारिमुखौ जोङो दैदेनलांनो थाखाय मोनसे मोजां फेहेरनानै फेहेरनायाव खामानि मावनो थाखाय जिहेथु जों बर' फरायसा आफादा जे बर'नि दामजुफोरखौ बाहायनानै जिहेतु हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ।